बयनिसिमबो जों बयबो मिथिगौ जे बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा एबा एकर्ड मोनबाय। गिबियाव जों मोनदों BSc 1993 20 फेब्रुवारियाव आरो बे सुक्तियाव जा मोनसे रायजो राजाया गोजोननाय फैदिया दा फैयिनि थाखाय जोंहा आरो मोनसे आरो सुक्ति जाबावदो बेनो जाबाय BTC आरो बे BTCआ 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जादोंमोन आरो बिनि उनाव जोंहा सोमावसारनायखौ जों लांबाय थादों जिहेतु आरो बे सुक्तियाव जोंहा थोजासे जों जायाखैमोन रायजो राजानि गेजेराव बेखायनो प्रमद बर'नि फरायसा आफाद थानाय समाव बिथाङा आफादगिरिमोन आरो बिथांनि दैदेननायावनो आरो खेबसेबाव थामथि एकर्ड बेनो जाबाय BTR बे BTR सुक्तिया जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे सुक्तिया जादोंमोन। दा बे सुक्तिनिफ्रायनो दा प्रमद बर' दैदेननायाव जा मोनसे बे मोनसे माबा जाबाय राजनैतिक मोनसे हान्जाया बे सरकारखौ दैदेनबाय आरो बे दैदेननायनिफ्रायनो जों बयबो मिथिगौ मोखनाबारि गामिया गोदो बे लामाया माब्रै मा थासारियाव दङमोन दा जों नुबाय दिनै जोङो CC ब्लक जों मोननो हाबाय आरो सोरनि अननायाव सोरनि माबानायाव बेनो जाहैबाय जोंनि भेरगाव समस्तिनि आथिखाल BTRनि आं दा जिहेतु बिसायख'थिया जायाखै हिसाबै आं BTRनि EM होननानैनो आङो दाबो बिथांखौ आं माबा होदों गनायथि होदों बिथांनि मुङानो जाबाय दावबायसा बर'। दावबायसा बर'नि अननायावनो जों दिनै बेसेबांबा दुखु खैफोदाव माने जिबन दैदेनलांनायनिफ्राय जों रैखा मोनबाय। दा जियानो जाथों आरो दिनै बावैसो आगोलाव जोंहा गामि सिङाव हाबलांनाय जिथु गाज्रि लामा बे लामाखौबो बिथाङा मोजां रोखोमनि मोनसे लामा बानायना होगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंबाय आरो बियो गमामायै माने बियो माने मोगथाङाव जाफुंगोन आरो बिनि थाखाय जोङो मोखनाबारि गामिनि रायजो राजाया जोबोद माने गोजोननाय फैदों आरो दा आं नैबेनि गेजेरजों आं खावलायगोन जिहेथु बिथाङा बेबायदि आरो जौगानायनि खामानि जाहाथे इयुनाव आरो मावबावलांनो हाथों बे हिसाबै बिथांखौ एइबारबो बिसायख'थियाव बिथांखौनो बिजाथि महर होबाय जेला बिथाङा गोदो 19,596ता भट मोनदोंमोन एइबार 19,000नि सायाव जाहाथे बिथाङा आरो भट मोनबावो बिनि थाखाय रायजो राजाया बयबो गावनि बेसेन बहरा भटखौ होनांगौ। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गासै रायजो राजाखौ आं खावलायबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय।